फरायसा आफादथ' गावाखै बेखौथ' जों फरायसा आफाद होना बे जादों हाग्रामानि मोनसे गुन्दा बाहिनीसो। फरायसा आफादा गावाखै बे मोनसे हाग्रामा महिलारिनि गुन्दा बाहिनी हानजासो। थारमाने बे फरायसा आफादनि मुं लाफानानै मावनायनि थांखियानो जादों नेक्स्टआवहाय आर्म स्ट्रागल खालामनानै बिसोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव माबा मोनसे दावराव दावसि खालामफिननो नागिरदोंमोन बिसोर साननो गोनां बाथ्रा। बर' हारियाव फरायसा आफादनि मुं लानानै बर'फोरनि गेजेराव फिन थैनि बाना खालामनो नाजादों। आगोलाव लिस्ट होखानाय बायदि बेफोरखौनो जोङो सावरायनो नागिरगासिनो दङ। 14 थारिखआव मिटिं मोनसे दङ। बे मिटिङाव जोङो सावरायखांनायनि उनावसो गुबै बाथ्राखौ जों बुंनो हागोन। खिन्थु मोननाया साफ्रोमबो लिस्टआव थानायफ्रा मोनखागोन। मुं फारिलाइयाव थानाय गासै बारग' एनडिबिफोरा रिहेबिलिटेसनखौ मोनखागोन बे रोखा। खिन्थु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव बे ट्राइबेलफोरनि मोनथाया थाखागोन, बेवहाय रावबो बारग'नो हाया। बिटिआर ओनसोलाव ट्राइबेलफोरनि मोनथाया थागोन, बे मोनथायखौ रावबो लानो हाया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। फै जों आबुङै मोनथिना लानि बिथाङा मा फोरमायदों। सार माखासे एनडिबिफोरनि जे रिहेबिलिटेसन थालांदोंमोन बियो दा मोनबावनांगौनि प्रसेसा माबायदि सोलिदों? 14 थारिखआव बे बोहैथि दाननि 14 थारिखआव मोनसे मिटिं दङ। बेवहाय जा थालांनाय रिहेबिलिटेसन मोननो गोनांफोर दङ जोङो आगोलाव लिस्ट होखानाय बायदि बेफोरखौनो जोङो सावरायनो नागिरगासिनो दङ। 14 थारिखआव मिटिं मोनसे दङ। बे मिटिङाव जोङो सावरायखांनायनि उनावसो गुबै बाथ्राखौ जों बुंनो हागोन। खिन्थु मोननाया साफ्रोमबो लिस्टआव थानायफ्रा मोनखागोन। सार जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जे इलिगेलि जे माखासे मानसिफ्रा दखल खालामनानै दं होननानै बुंदों, गुवाहाटि हाइकर्टनिबो जे अर्डार दं होननानै बुंदों, नाथाय सरकारा दिनैसिम सिगाङावबो मावाखै, दानि सरकाराबो मावनायनि प्रसेस दंना गैया बेखौ दा मेम'रेन्डाम दाख्लै रायलायनो फैदोंमोन दावराव देख्रेबनो। मोनसे खोन्था, दावराव मोख्रेब ना दावराय मोख्रेब आं बेखौ मिथिया। बिथाङा माबायदि मोख्रेबबाय थायो आं बेखौ बुंनो हाया। खिन्थु आंनि खोन्थाया स्पस्ट'। आं लेन्ड एन्ड रेभिनिउनि सासे EM हिसाबै, आं सासे ट्राइबेल फिसा हिसाबै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ माबोरै सेभ खालामनांगौ बेखौ 1886 मायथाइनि आयेनावनो लिरखाना होनाय दंबायदि बेफोरबायदि जों मावनांगोन। सोरबाया गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय बेकिं खालामनानै बा उकालिटि खालामनानै बुंनो हागौ, बेखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव बे ट्राइबेलफोरनि मोनथाया थाखागोन, बेवहाय रावबो बारग'नो हाया। बावैसो आरो गोदान फरायसा आफाद जे दादों बेयाव गोबाङानो बुंदों जे राजनितिक हान्जानि आखाइ दं होननानै। स' फरायसा आफाद गावनाय बा गावैनि सायाव सारा मा सानो? फरायसा आफादथ' गावाखै बेखौथ' जों फरायसा आफाद होना बे जादों हाग्रामानि मोनसे गुन्दा बाहिनीसो। साननानै नाय, BPFआ जेब्ला पलिटिकेल पार्टि दादोंमोन, आं रिपिट खालामनो गोसो गैयामोन, नोंथांमोना सोंबाय जेला रिपिट खालामनो बाध्य जाबाय। NDPखौ फोजोबस्रांनायनि थाखाय BPFनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दायित्व होदोंमोन, जायनि जाहोनाव कोटि कोटि BTCनि डेभेलपमेन्टनि मुङाव फैनाय थाखाखौ कारापसन खालामबाबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया जेबो खालामा। आरो बिथांमोना हाइदिं मोनसे स्क्रिनावहाय BRTF होननानै दोननानै बे मानसिफोरनि गेजेरजोंनो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोलायदोंमोन। खिन्थु मोनसे स्टेजआ थांबाय, गासैबो NDBफ्रा जयैनो फैबाय, दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसे जानानै मोनसे थामथि बर' सुक्ति खालामबाय। बे थामथि बर' सुक्तिखौबो फोजोबनो थाखाय बिथांमोना बाथानि दैदेननायाव NLDP जोनोम होनानै जोंनि फिस जा थांखि, माने सान्थि लाबोनायनि जा मिजिं, बे मिजिंखौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन। नैथियाव बेखौबो मावफुंनो हायैनि, बाथानि दैदेननायाव मावफुंनो हायैनि NLDP मोनसे जोनोम होनो नागिरदोंमोन, बेबो जाफुङाखिसै। थामथियाव दिनै बर' फरायसा मुं मानिबा मोनसे मा फरायसा होनो मिथिया आङो। बेथ' मोनसे बिथांमोना दानो हायै मोन्थाय दङ, खिन्थु बिथांनि BPFनि दैदेननायाव जा खामानि एक्टिभिटिसजों दिनै बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो नागिरदोंमोन, बे डिस्ट्रय खालामनो नागिरनायनि मोनसे बे खोन्दो, बेखौ जों बयबो मिथिगौ। थारमाने बे फरायसा आफादनि मुं लाफानानै मावनायनि थांखियानो जादों नेक्स्टआवहाय आर्म स्ट्रागल खालामनानै बिसोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव माबा मोनसे दावराव दावसि खालामफिननो नागिरदोंमोन, बिसोर साननो गोनां बाथ्रा। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन।
बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट बिएड गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।